दिनै आं बेबायदि मोनसे खोथा फिल खालामदों जे आंनि असे बिफायानो जेलाव दंबायदों फिल खालामदों आरो मोनसे खोथाखौ बुंबाय थादों आं इनायनो दुखु मोनदों नुनानै जोंनि गबिन्द सारा आं बेखौ मोनसे खोथासो सोंनो सानो आरो बे गावखौ सोरखौसो बुंनो सानो जे नोंथाङा गावखौ सोरखौ होननानै सानो आरो लोगोसे नोंथाङा रनजन सारखौ सोरखौ होननानै सानो दिनै नोंथाङा दि डिपुटि चिफ जानानै दङ सोरनि थाखाय जादों रनजन दैमारि सारा जुदि एनडिएफबि खौ फाउन्डेसन खालामामोनब्ला बाहाय सोरबा सावरायग्रा सोरबा रनजित सोरबा गबिन्द सोरबा दिहिरेन दिनै बे पजिसनाव बिनिनो नोंसोरो सोरजिनाय सिथ्लायावनो थानानै नोंसोरो दिनै पजिसनाव फैबाय आरो नोंसोरनो आरो मोनसे खोथा सिगांनि खोथा आं गोसोखांदों गबिन्द सारखौ जे रनजन दैमारिया सोर हि इज वान अफ द मेम्बार अफ एनडिएफबि देन आइ एम आस्किं टु इउ हु नोंबोथ' नों एनडिएफबिनि मोनसे नों सासे मेम्बारल' जुदि आङो दिनै आं जि पजिसनाव दङ आं जुदि आंनि जोनोमगिरि बिफाखौ जुदि आं बुङोब्ला हु आर इउ इउ आर वान अफ द मेम्बार अफ दिस फेमिलि होनना बुङोब्ला मा बियो थिग खोथा जागोन नामा बियो आं सानो बेथ' थिग खोथा जानाय नङा फादार इज अलवेज फादार बे आंखौ जोनोम होदों आं बेखायनो बुङो रनजन दैमारि इज अलवेज रनजन दैमारि बे गावनि स्टेन्डआव जेब्लाबो दंखायो रनजन दैमारिया बिफा जानानै नोंसोर बयखौबो दिनै जोनोम होदों एनडिएफबिखौ जोनोम होदों बिनि ग्राउन्डआवसो नोंसोरो हाबनानै दिनै एनडिएफबिनि बेनाराव नोंसोरो इएम जादों सोरबा डिपुटि चिफ जादों एमएलए जादों खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ हामबाय होबाय आरो आं दा दंफैयो चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि दा बिथां अमिय नार्जारिजों आं दंफैयो बिथांजों आं सावरायगोन जे खोथायानो जाहैबाय बावैसो जानानै थांनाय जे रनजन दैमारिनि माखासे सोमोन्दै आं रायलायगोन आरो माखासे बिटिआरआवहाय माबायदि थासारिया सोलिगासिनो दङ आं बेखौ लानानै सावरायगोन आङो सिगाङावनो आंजों थाफानाय जे सारजों आङो रायलायनो थाग थियारि जाबाय आरो सारनि माखासे थंफोरखौ आङो खालामदों खुलुमबाय गिबियावनो टाइम्स नाव बडलेण्ड नायगिरि बयखौबो जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि जानानै बयनोबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय आरो लोगोसे नोंथांखौ हामबायनो बे टाइम्स नाव बडलेण्डनि मोनसे रायलायनाय मोनसे श'आव जे आंखौ बाहागो लाहोनायनि थाखाय आंनि मुङा अमिय नार्जारि आङो दायो चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि गाहाय नेहाथारि आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि दोलोनि जानानै जोंनि बिटिसिआव जोङो माब्रै जोङो कंग्रेस दोलोनि जानानै जोंनि बिटिसिनि गासैबो थानाय राव हारिमु आरो गासै रोखोमनि जाथि बिभिन्न गुबुन गुबुन जाथि आरो जोंनि बिटिआर हालामाव थानाय जे जोंनि पलिटिकेल जि खुंथाय बेखौ लानानै जोङो गिदिर मोनसे थांखि लानानै जों आवगायगासिनो दङ आरो फैगोन समावहाय जों मोजाङैनो जों आवगायलांनानै जोंनि ग्रेटार जोंनि बिटिसिनि थाखायहाय जोङो खामानि मावलांगोन होननानै जों सानो आं कुइसनाव आं सोंनो गोसो जादों जोंनि बे बिटिआर ओनसोलावहाय सरकार दानाया माबायदि अबस्थायाव सोलिगासिनो दं माखासे खामानि मावनायनि सायाव खुंथायनि सायाव बेखौनो आङो बिटिआर खुंथायनि सायावहाय आङो फंनैसो आंनि जि नलेज दङ फिसा मोनसे नलेजनिफ्राय आङो बुंगोन आङो बेखौ बुंना लानाय नङा जे आङो गोथौथार मोनसे पलिटिशियान बा गेदेर पलिटिशियान जाय पलिटिशियाना गासै रोखोमनि बिसयफोरखौ बुंनानै बेखेवथिना होनो हागोन नाथाय आङो आंनि फिसा जि मोन्दांथि आरो आंनि बुजिनो हानाय जि पलिटिकेल नलेज बिनिफ्राय आं एसे बुंगोन जे आङो संखेबैनो बुंनो नागिरदों जे बिटिआर जे गोजोन गोरोबथा जाबाय बिनि उनावहाय दिनै इउपिपिएल आरो बिजेपि आरो जिएसपि सरकारा दिनै जोंनि बिटिसिखौ सालायगासिनो दं दा दिनैहाय जोंनि बिटिआरनि थासारिनि खोथा जुदि जों रायलायोब्ला माब्लाबा जोङो दुखु मोननोबो गोनां जायो आरो माब्लाबा जोङो खुसिबो मोनो आरो बांसिन दिनै जोङो सरकार जानायनि उनाव दिनैहाय 2 बोसोरानो जानो थांगासिनो दङ बा 2.5 बोसोरसो जाबाय जानो थांगासिनो दङ दा बे समावहाय जोङो नुदों मानसिफ्रा दिनैहाय गोबां बिटिआरनि सरकारनि जि खुंथाय बे खुंथायावहाय सन्थुष्ट जानायखौ जों नुनो मोनाखै आरो दिनैनि दिनाव जुदि बुंनो थाङोब्ला बिटिआरनि थासारिया खोब गाज्रि जों मानसिफोरखौ जों नुदों जे बिटिआर जि पिस एकर्ड खालामबाय पिस एकर्ड खालामनायनि उनाव हयथ' सानदोंमोन जोंनि बर'नि गोबां संगठनफोरखौ लानानै
हारिखौ लानानै राव हारिमुखौ लानानै बा जोंनि बर'फोरनि मोनसे डिमान्डखौ लानानै आरो बिभिन्न गुबुन जातिफोरखौ लानानै बिसोरनि समयसाफोरखौ लानानै जे BTC आवहाय मोनसे गोजोननाया फैसिगोन आरो गोजोनना फैसिगोन थासारिया फैसिगोन होननानै गोबाङा आसा खालामदोंमोन आरो जिउ जाब होनानै मानसिफ्रा माने खोब खुसि जादोंमोन रंजादोंबो। दा बिनि उनावहाय दिनैहाय BTR गोरोबथानि उनावहाय जे सान्थि गोरोबथा खालामबाय बिनि उनाव दिनै जोङो मानसिफोरखौ नुनो मोनबाय जे मानसिफ्रा बोसोरसेनि उनावनो बे BTR गोरोबथानि हेंथा दिनैहाय सिखांनो हमबाय आरो दा बेखौ नायोब्ला जोङो बुंनो हायो जे BTRनि थासारिया मोजां नङा आरो दिनै जुदि BTRनि थासारिया मोजां मोनब्ला एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलावनो होन सरकारनि खामानि मावनायनि बिथिङावनो होन बा सरकारा पाब्लिकफोरखौ नायनायनि बिथिङावनो होन आरो सरकारा जोंनि BTRखौहाय मोनसे मोजां सिमाङाव बा जौसिनाव डेभेलपमेन्टनि खेथ्रआवहाय लांनायनि दिगावनो होन दा मोनफ्रोमबो बिषयावहाय आरो नोङो जाय संगठनफोरजों नोङो एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिथांमोननि सान्थिनि खोथायानो होन बिथांमोननि डिमान्डनि खोथायानो होन दा बेफोर गासैखौबो जों नायोब्ला बिथांमोननि जि रिपर्ट बियो सन्तुष्ट गैयै मोनसे रिपर्ट दा बेखौ नायोब्ला जों बुंनो हायो जे BTRनि थासारिया माने अभारअल गोबां बिषयाव आं बुङो गोबां बिषयावहाय BTRनि थासारिया थिग नङा आरो मोनसे आं सान्दों प्रमद बर' सारमोन आरो BJP आरो GSP बे सरकारनि जि खुंथाय बे सरकारनि खुंथाया थासारिया मानो गाज्रि जादों होनना बुङोब्ला बिथांमोना खुब गोसो जानानै ओंखारबोदोंमोन बर'खौ सालायनो होननानै आरो BTCखौ मोनसे गोजोन सान्थि रोखोमै सालायनो होननानै खिन्थु आं सानो बिथांमोना जायफोरजों दिनै थाफानानै सरकार सालायदों दा BJP होनना बुङोब्ला नों मोनसे नेसनेल पार्टि बिराद गिदिर मोनसे मागुर ना बायदि होनजायो आरो फिसा फिसा नाफोरखौ जानानै सेस खालामगोन आरो आं सान्दों बेसेबां गिदिर नाजों थाफानानै बे फिसा फिसा नाफ्रा बे नानि आन्दारावहाय जेसेबांनाखि फिसा फिसा आरोबाव फुवानफोर दङ बे फुख्रियाव थानाय बेखौ नायनाया सम्भब जाखानाय नङा होनना आं सान्दों आरो दा आं सानो प्रमद बर' सारमोना गोसो जानानैब्लाबो BTCखौ मोजां खुंथायाव लाबोनो हायाखै आरो BTCनि जेसेबां दिनैहाय सुबुंफोर दङ बिसोरो बे दानि खुंथायनि सायावहाय सन्तुष्ट गैया होनना आं सानो। दा सोलिबाय थानाय माखासे रनजन दैमारिनि केस बे रनजन दैमारिया गोबाव समनि गेजेरावहायबो दिनैहाय गनो थाङाखै थैजासिम जेलाव थानो गोनांनि मोनसे थासारिया फैदों दा बिनि सायाव सारा मा बुंगोन? रनजन दैमारि केसनि खोथाखौ बुङोब्ला खुब गोसोआव सिगाङावनो हारि हिसाबै दुखु मोननाय थायो आरो दुखु मोननाय फोरमायनो गोनां आरो आं निजेस' मोनसे खोथा सानो जे दिनै आं बेबायदि मोनसे खोथा फिल खालामदों जे आंनि असे बिफायानो जेलाव दंबायदों फिल खालामदों आरो जायखौ लानानै न'खरनि सोद्रोमाफ्रा मालाबाबो सान्थि थानो हानाय बे खोथा फैया आं बेखायनो बुंदों बे दैमारि सारनि केसखौ लानानै गोबां मानसिफ्रा गोबां बेखेवथि होबाय आङो इसेबां नलेज आं गैयाब्लाबो जाखिनि आनअफिसियेल नलेज बा आङो इनफरमेसन आं मोन्दों आं बेखौ एसे पलिटिकेल साइन्स फरायनायावसो एसे मोन्दों बिनि फांसन्सफोरखौहाय आं एसेबां नलेज गैयालाबो आं बिनि आन्डारस्टेन्डिंआवनो आं बेखौ बुंनो नागिरदों जे आङो गोबां EMफोरनि गोबां NDBफोरनि दैदेनगिरिफोरनि आं कमेन्ट्सफोरखौबो आं नायदों थारैनो नंगौ बिथांमोना सैथोखौनो बुंदों जे जोंनि EM रनजित सारा बुंदों माब्लाबा बाहाय राजनितिकनिबो सायखं थायो होननानै बुंदों आं गोथौथार माने एक्सप्लेनेसन होनो थाङाखै बिनि बिषयावहाय जिहेतु गोथौथार एक्सप्लेनेसनखौ बहुद होखाबाय आरो खिन्थु आं बेखौल' बुंनो सानदों दिनैनि दिनाव जे नंगौ थारैनो नोङो एक्जिकिउटिभआ जि डिसिसन लायो प्लान पलिसि लायो बेखौहाय लेजिस्लेटिभनि मेम्बार्सफ्रा बेखौ एडिट खालामो आरो सोसनदेरनांगौब्ला माबा मोनसे खालामनांगौब्ला बिसोर सापर्ट खालामो मोनसे खोथाखौ बुंबाय थादों आं इनायनो दुखु मोनदों नुनानै जोंनि गबिन्द सारा आं बेखौ मोनसे खोथासो सोंनो सानो आरो बे गावखौ सोरखौ होननानै सानो आङो इनायनो दुखु मोनो बिथांनि कमेन्ट्सखौ नायनानै जे मानसिफ्रा बे बुंदों जे जुडिशियारि डिपार्टमेन्टखौ बा जुडिशियारि ग्राउन्डखौ मानसिफ्रा सनमान होआ जायफ्रा मिथिया होननानै खिन्थु नोंथाङा बेखौ साननो नाङा जे जुडिशियारि सिस्टेमखौ मिथिया होननानै जुडिशियारि सिस्टेमखौ मिथिनानै दिनै जुडिशियारि सिस्टेमा सोरनिबा कन्ट्रलाव जे गावसोरनि जुडिशियारि मोनसे स्टेन्डआव थानो हायाखै गावसोरनि डिसिप्लिनाव थानो हायाखै बिनि थाखायसो दुखु मोननाय फोरमायदों मानसिफ्रा जे
कमप्लिटलि गथै गासैबो बर' रायजोआ बर' हारिया बा एनडिएफबि आर फेक्सननि जेसेबां दङ लोगोसे रन्जन सारनि न'खरनि जेसेबां दङ बिथांमोना मिथिगौ आरो नोंथांमोना जुदि मानास सर'निया जाया लयार सारनि बिथांमोनजों जुदि थांनानै जुदि क्लियारलि खोथा रायलायो सोङोब्ला नोंथांमोना खोथाखौ मिथिगोन जे बिसोर ओरैबायदि कनफिडेन्टमोन जे रन्जन सारा नि केसा गाबोन खालास जागोन ओरैबायदि खुसि आरो खिन्थु अखानायै जेब्ला नोङो कर्टनि बार्डिक्टखौ नुबाय जेब्ला सिबिआइ कर्टनि जाजफोरनि नों माबाखौ नुबाय दा बिनि उनाव रिजाल्टआ फैबाय मा बिखौ जेलावनो दोनफिननायनि मोनसे राय होबाय बेखौ लानानै गथै बर'फ्रा दुखु मोनदों दा आङो गबिन्द सारखौ आं बेखौसो बुंनो सानो जे नोंथाङा गावखौ सोरखौ होननानै सानो आरो लोगोसे नोंथाङा रन्जन सारखौ सोरखौ होननानै सानो दिनै नोंथाङा दि डिपुटि चिफ जानानै दङ सोरनि थाखाय जादों रन्जन दैमारि सारा जुदि एनडिएफबिखौ फाउन्डेसन खालामामोनब्ला बाहाय सोरबा सावरायग्रा सोरबा रन्जित सोरबा गबिन्द सोरबा दिहिरेन दिनै बे पजिसनाव फैयोमोन नामा ना बिनिनो नोंसोरो सोरजिनाय सिथ्लायावनो थानानै नोंसोरो दिनै पजिसनाव फैबाय आरो नोंसोरनो बुंबाय दिनैहाय जे आरो मोनसे खोथा सिगांनि खोथा आं गोसोखांदों गबिन्द सारखौ जे रन्जन दैमारिया सोर हि इज वान अफ द मेम्बार अफ एनडिएफबि देन आइ एम आस्किं टु इउ हु नोंबोथ' नों एनडिएफबिनि मोनसे नों सासे मेम्बारल' जुदि आङो दिनै आं जि पजिसनाव दङ आं जुदि आंनि जोनोमगिरि बिफाखौ जुदि आं बुङोब्ला हु आर इउ इउ आर वान अफ द मेम्बार अफ दिस फेमिलि होनना बुङोब्ला मा बियो थिग खोथा जागोन नामा बियो आं सानो बेथ' थिग खोथा जानाय नङा फादार इज अलवेज फादार बे आंखौ जोनोम होदों आं बेखायनो बुङो रन्जन दैमारि इज अलवेज रन्जन दैमारि बे गावनि स्टेन्डआव जेब्लाबो दंखायो रन्जन दैमारिया बिफा जानानै नोंसोर बयखौबो दिनै जोनोम होदों एनडिएफबिखौ जोनोम होदों बिनि ग्राउन्डआवसो नोंसोरो हाबनानै दिनै एनडिएफबिनि बेनाराव नोंसोरो इएम जादों सोरबा डिपुटि चिफ जादों एमएलए जादों दा बेखायनो आं बुङो रन्जन दैमारिनि केसा बहुद सेन्सिटिभ जों खुब दुखु मोनदों जे जिखुनु जा पार्टियाव थाया मानो बा जों जिखुनु जा पजिसनाव थाया मानो जोंहा मोनसे सेन्टिमेन्ट दङ जे पिस एकर्ड जुदि खालामबायब्ला बेखौ बख'नायावहाय आं सानो एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभ बे मोननै डिपार्टमेन्टआ रन्जन दैमारि सारखौ बख'नायाव मदद होनो हायोमोन बेखौ आं बुङाखै बेखौ गथै जोंनि बर' हारिया बुंदों बेयावबो दिनै नोंसोरो गावसिनि आखाइखौ सुनानै नोंसोरो जुडिसियेलखौ नोंसोरो फानबाय थादों दा बेखौ अयनायखौ नोंसोर खालामनाङा बर' हारिया दिनै इसिबां जाम्बा नङा जे नोंसोर बुंब्लानो मानिगोन दा बर' हारिया दिनैहाय बयबो दिनैहाय रोंबाय आरो आं सानो बिनि फिथाइखौ डेफिनेटलि नोंसोर फैगोन इलेक्सनाव मोनगोन आं बेखौसो सानो आरो दा बेनिखायनो आं खावलायदों जे रन्जन दैमारिनि केसावहाय जे दिनैहाय बिखौ जेलाव दोनफिननाय जाबाय बे थिग जायाखै जों दुखु फोरमायदों जों कंग्रेस दोलोनिफ्राय जों बेखौसो जोङो सानो जे पिस एकर्ड खालामबायब्ला जिहेथु जोङो कंग्रेसनि मोनसे आइडिय'लजिया इउनिटि इन डाइभारसिटि दिनै जों नुदों बर' हारिफ्रा गावफ्लेजोब्बाय थुख्रा थुख्रा जाजोब्बाय ना दा बेखौ लानानै राजनिति गेलेगासिनो दङ दा जों सानो बे इउनिटि जानांगौ जे रन्जन दैमारि बिथांनि सायाव माबोरै उदां खालामनो हागोन बेयो उदां अख्राङाव फैनायनि माखासे फर्मुलाफ्रा आं जि बुजिदों आंनि नलेजाव गोबां मानसिफ्रा गोबां फर्मुला खोन्थादों मोनसे प्रथम फर्मुलाथ' बेनोखा जे गासैबो एनडिएफबिफ्रा जुदि खौसेयै जोंनिनो फाउन्डारमोन बियो होननानै जुदि वाननेस मोनसे थायोब्ला आरो लोगोसे जायहा दा सोलिबाय थागासिनो सरकार दङ दा बिसोरसो एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभ बे मोननैखौबो कनभिन्स खालामनानै नों हम मिनिस्ट्रिखौहाय जुदि कनभिन्स खालामोब्ला आं सानो बे गाबोनो बियो उदां अख्राङाव फैखायो बे खाथांखा बियो बे सियर दा बे मोनसे लामा आरो दा बेखौ बेसेबांसो दानि सोलिबाय थानाय जोंनि काउन्सिलनिफ्राय लानानै स्टेट एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभआ बेसेबांसो बेखौहाय क'अपारेट खालामगोन मोनसे खोथा बे जाहैबाय आरो दा बेखौ मुभ खालामनो थाखाय जे जोंनि एनडिएफबिफोरनिफ्रायनो सोरबा काउन्सिलावहाय दङ इएम जानानै सोरबा लेजिस्लेटिभआव दङ मेम्बार जानानै जुदियाव नोङो एक्जिकिउटिभआव गैयाब्लाबो आरो दा बिसोरनो आं सानो देट इज एनाफ एनडिएफबिफोरनिफ्राय जेसेबां दिनै काउन्सिल मेम्बार दं जेसेबां लेजिस्लेटिभ मेम्बार दं बिसोरनो एनाफ जे रन्जन दैमारि सारनि केसखौहाय नोङो फोजोबनानै उदां अख्राङाव लाबोनो हानायनि बिसोरो प्रसेसखौ बिसोरनो लानो हानायनि बिसोर जथेस्थ' दङ होननानै आं सानो जिहेतु एनडिएफबिफोरनिफ्राय दंखायो दिनैहाय सरकारजों थाफानानै मावनाय बे मोनसे लामा आरो खिन्थु आं ओरै सानो दा जों दिनै खिन्थु नुदों जे
आं सानो एनडिएफबिनि जे रन्जन दैमारिनि सारनि न'खर बिसोरबो गोसो बायदों दुखु मोनदों बेजों लोगोसे गथै बर' हारिया दुखु मोनदों दा बेनि गेजेरावहाय अल्टारनेट आं मोनसेल' लामा आं बेखौसो दिनै साजेस्ट होनो सानदों जे जायफ्रा रन्जन सारनि जायफ्रा फेमिलि जों लोगोसे जायफ्रा दिनै एनडिएफबि आर फेक्सननि रन्जन दैमारि सारनि जानानै बिथांमोना दिनै स्ट्रागलिं खालामदों मावदों मेङा जासे थाथ'आ जासे बिसोर मावदों जुजिदों ना आं बिथांमोनखौ मोनसे खोथासो खावलायनो सानो जिहेतु नोंथांमोना दिनैनि दिनाव मिथिखाबायब्ला जे जुडिशियारियाखौहाय बबेबा मोनसे पलिटिकेल बेनाराबो एक्जिकिउटिभमा बा लेजिस्लेटिभमाबो जुदि नोङो आखाइ होनानै जुदि बख'नो हानायनि मोनसे प्रसेसआव फैयोब्ला आं बेखौसो खावलायनो सानो मोनसे लामाया नोंसोरो मानो इलेक्सनाव नोंसोरो केन्डिडेट महरै नोंसोर गसङा रन्जन दैमारि सारनि न'खरनिफ्राय जेसेबां दङ जेसेबां केपाबिलिटि दङ नोंथांमोना नोंसोरो लेजिस्लेटिभआवनो होन बा काउन्सिलावनो होन नोंथांमोना इलेक्सन गेलेनांगौ नोंथांमोननिफ्राय एमएलए ओंखारनांगौ नोंथांमोननिफ्राय एमसिएलए ओंखारनांगौ आरो आं सानो जेसेबां दिनै एनडिएफबि आरनि फेक्सन रन्जन दैमारि सारनि पजिटिभआव खामानि मावदों ना नोंथांमोनाबो नोंसोरो काउन्सिल इलेक्सनाव ओंखार केन्डिडेट महरै बिजाथि महरै ओंखार आरो नोंथांमोना एमसिएलए पस्टखौ ला नोंथांमोना एमएलए पस्टखौ लानो सेस्था खालाम होमब्ला नोंथांमोननि भइसआ होमब्ला भेलुएबल जागोन नोंथांमोना होमब्ला लेजिस्लेटिभ काउन्सिलाव भइस होनो हागोन नोंथांमोना होमब्ला काउन्सिलाव भइस होनो हागोन आं थार सारा गुबुन लामाखौ आं दिनै नुवाखै आरो बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायनोसो सानदों जे बिथांमोना राजनितिनि परिबेसखौ नायनानै केलकुलेसन खालामनानै बबे पार्टिजों थायोब्ला बबे लामाजों थायोब्ला सोर राजनिति हान्जाजों थायोब्ला जों बिजाथि महरै जों गसंनानै जों बे प्रसेसखौ जों एडप्ट खालामनो हागोन बेखौ लानायासो मोजां होननानै आं सानो आरो बे लामाजों थाङोब्ला आं सानो इन फिउचार रन्जन दैमारि सारनि उदां अखानाव फैनाया बे सियर जागोन आरो जोङो खोनानो मोनबाय माखासे जोङो जे रन्जन दैमारि बिथांनि सायाव जों गोबां सावरायबाय आरो जोङो खोनानो मोनबायबो आरो आं दा मोनसे जोबथा कुइसन सोंगोन सारनियाव दा बिटिआरआवहाय गोबां राजाफ्रा लोब फैनानै हाबफैनायखौ जों नुनो मोन्दों गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदि नोंथांमोनखौ मदद होगासिनो दं आरो नोंथांमोना माबायदि मावलांनो थांखि लादों बे बिटिआरआव आरो मा थांखि लादों दा उननि समावहाय मा खालामहैनो गोसो बेबायदि खामानि मावबोगासिनो दङ बेखौ आं नोंथांनाव सोंनो खुब मोजां मोनसे कुइसन मोजां मोनसे सोंलु आं बेखौ सर्टआवनो आङो मोनसे डिसक्रिपसन बायदि आङो सर्टआव एन्सार होनो सानदों जे नंगौ दिनैहाय जोंनि बिटिआर हालामाव थानाय जोंनि रायजो राजाफ्रा गासै धोरोमारि गासै रायजोफ्रा बा गासैबो रोखोमनि जाथिफ्रा गुबुन गुबुननि जाथिफ्राबो दिनै कंग्रेस दोलोखौ दिनै नाजावनायखौ जों नुनो मोन्दों बेखौ जों थांनानै कनभिन्स खालामाखै बिथांमोनखौ खिन्थु बिथांमोना गावसोरनो दिनैहाय गोसो जानानै माबा मोनसे नुनानै एनालाइज खालामनानै गावसोरनो फैदों जों बिथांमोनखौ जोङो धन्यबाद होयो दा बेल' नङा जोंनावहाय गोबां पेन्डिं लिस्ट दङ जेराव जों थांनानै जों जयनिं खालामनो हायाखै जों जयनिं खालामबाय थागोन बिथांमोनखौहाय आरो जोङो बेखौनो लानानै जोङो मोनसे आङो सिगाङावनो बिटिसिनि मोनसे पलिटिकेल जि केलकुलेसन इन फिउचार आं बेखौ बुंनानै आङो दोननो सानदों जे बिटिसिआव दिनैहाय जिएसपि बिजेपि आरो इउपिपिएलनि खुंथाय दङ आरो ओरै फारसे थाबाय जोंनिया बिपिएफ दा आङो सानदों 2025आ जेब्ला बिटिसिनि इलेक्सन जागोन काउन्सिल इलेक्सन जागोन होमब्ला आंबो ओरैबायदि सानदों ना जोङो जोंनि कंग्रेस दोलोनिफ्राय गासैबो 40टा समस्तियावहाय जों केन्डिडेट होगोन बे खोथाखौ जों सानदों आरो केन्डिडेट होगोन दा नोङो कंग्रेस फैनाय लोगो लोगो दिनैहाय मानसिफ्रा नोङो नुबाय जे बिपिएफजोंथ' मानसिफ्रा गैलिया बिथांमोना जे दुरबल जाबाय जे बिथांमोनाखौ दे जिनज्रिजों जोबनानै दोननाय बायदि खालामबाय बिजेपिआ हाग्रामा सारखौहाय दा दिनैहाय बिसिनि आरो लान्जायाव हमनानै थाबावब्लाथ' नों जेबो दिनै पलिटिकेल केरियार जालाय बेखौ मानसिफ्रा बुजिनो मोनबाय बेखायनो बिपिएफनिफ्राय दिनै गोबां हान्जाया दिनैहाय जोंनि दोलोआव बा इउपिपिएल दोलोआव दिनै फैनो हमदों जि मोनसे खोथा नाम्बार 2 नोङो इउपिपिएल दोलोखौ जों दिनै नुदों इउपिपिएलआ बिराद गिदिर गिदिर खोथा होदोंमोन बर' हारिया एकदम जोमै बायदि सापर्ट खालामदोंमोन बर' हारिया बिराद गिदिर मोनसे आसा दङमोन बिराद गिदिर मोनसे सिमांखौ लानानै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामदोंमोन ना बिनि गेजेरावहाय मोनसे रहस्य'आ खोथाया बे जे एकर्ड खालामना लाबोबाय गोबां बर' रायजो बा गोबां बिटिसिनि हालामनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्राबो सापर्ट खालामदोंमोन जे बिटिसिआव सान्थि फैसिगोन जों जयै मिलायनानै थानो हासिगोन आरो एनडिएफबिफ्राबो दिनै गैलिया सिभिलियान जाबाय मेन स्ट्रिमाव फैबाय दिनैहाय सुक्ति खालामबाय अब्ला जोङो बिटिसिआव थानाय जों गासै
जोङो जनजाति जों बयजों ज' मिलायनानै जोङो मोनसे गोजोन सान्थि जों सरकाराव जों सोलिलांनो हासिगोन बेखौ सानदोंमोन खिन्थु दिनै नुबाय जे UPPLआ बे गासिबो गावसिनि मोनसे पाब्लिकफोरनि जे एक्सपेक्टेसन बेखौ मिट खालामनो होनो हायो दिनै पाब्लिकफ्रा UPPLखौबो दुखु मोननो गोनां जाबाय आरो UPPLआ आरोबाव मोनसे भुलखौ मावबाय जे बिथांमोना BJPजों एलायन्स खालामनानै बे सरकारखौ दाबाय आं सानो BTR रेकर्ड खालामनाया BJPनि मोनसे प्रि प्लान BTCआव हाबफानायनि मोनसे प्रि प्लान बेयो आरो BJPआ जुदि दिनैहाय गसंनो मोनदोंब्ला गाबोन जिरायनोथ' मोनबाय होनना बुंब्लाबो जाबाय होमब्ला गाबोन उन्दुगोन BJPआ होमब्ला आं सानो बे UPPLनि स्थितिया बहुत गाज्रि जानानै दं जे UPPLआ फैगोन समाव जुदि BJPजों थायोब्ला आं सानो रायजोफ्रा जोंनि BTCनि हालामनि रायजोफ्रा UPPLखौ नागारगोन बे खोथाया खाथां दिनै UPPLआ सानो नाङा दे जोंजों गोबां दिनै सापर्टारफोर दं नोंथांमोना दिनै सरकार नोंथांमोनाव सर्स दं बिनि थाखायसो नोंथांमोनजों दं गोबां इन्टेलेक्चुयेल मानसिफ्रा दिनै जोंजोंहाय कल खालामदों लोगो लादों सापर्ट खालामदों जोंबो नोंसोरजों दं खिन्थु फर द टाइम बिं जों UPPLजों थाथ'गोन बे खोथाखौ UPPLनि मानसिफ्रा मिनिस्टारफ्रा गोसोआव लानाया मोजां बिथांमोना कनफिडेन्स लानाङा जे जोंजोंनो गासिबो पाब्लिकआ दं नङा दिनै गोबां पाब्लिकफ्रा इन्टारनेलि दिनैहाय UPPLजों सापर्ट गैले बेखौ बिथांमोना मिथिनाया मोजां अब्ला जोङो बेखौ नायोब्ला मा सार 2025आव UPPLनि स्थितिया खुब गाज्रि जागोन नाम्बार 2 नाम्बार 3 BJP नों BJPखौ दिनै नुबाय इन्टायार आसामावनो होन इन्टायार नोङो फिसा फिसा काउन्सिलावनो होन खालि BJPआ गावसिनि मुलाम्फानि थाखायल' दिनै खामानि मावो बर'फोरनो BTR होबाय BTCनि दफाफ्राखौनो नस्थ' खालामजोबनानै मय साबसिन होनो गाज्रिसिनसो होबाय बेखौ बर'फ्रा दिनै बुजिबाय बेनिखायनो दिनै BJPआ दे बर'फोरनि फेभाराव गैया आरो बर'फोरखौ सालायनोसो नागिरदों गावसिनि खालामनानै गावसोर थेर बेथेर खालामनो नागिरदों दिनै बर'फ्रा बेखौ बुजिबाय गोबां दिनै किसुमान बर'फ्रा दिनै BJP हाबदों हयथ' बिथांमोना सानदों सेन्ट्रेलनिफ्राय स्टेट लेभेलसिम आरो BTC लेभेलसिम BJP दङ एसे दंग' बोहैबोगोन खोमा पकेटफ्रा एसे गिसि जागोन खोमा बिथांमोना जातिनि सार्थ'आव हादोरनि सार्थ'आवहाय बिथांमोना BJPआव थादों होननानै आं सानाखै बिथांमोना सम फैब्लानो बिथांमोना बिनिफ्राय ओंखारनानै फैगोन आरो जोंजों बिथांमोनाबो जगदान होगोन ओरैनो जोंजों गोबां कन्टेक्ट दंखायो दा बेखौ नुदों होमब्ला नोङो हमना लादो GSPआथ' नों कंग्रेस फैनाय लोगो लोगो आरो दिनैहाय BJPआ राजबंसिफोरनो नोङो कच बिहार होनो नागिरबाय आरो नों आदिबासिफोरनो दिनै वेलफेयार काउन्सिल होबाय बेखौ लानानै बिथांमोना केलकुलेसन खालामबाय गासिबो बोखेजोबनानै BJP गावसिनि खालामनो नागिरदों दाथ' बाहाय BJPनिथ' जेबो फिल गैले GSPनिथ' जेबो फिल गैले होमब्ला GSPआ मा खालामो GSPआ अट'मेटिकेलि बे कंग्रेसजों मातसाब जागोन होमब्ला बे गासै केलकुलेसनखौ जुदि नों नायोब्ला जे अट'मेटिकेलि नोङो कंग्रेस दोलोआव जे मानसिफ्रा जे दले गले फैगोन 25नि सिगां बे खोथाया कनफार्म बे फैगोन दा बेखायनो मानसिफ्रा बैखौ केलकुलेसन खालामहरनानै दिनैनि दिनाव जायफ्रा एडभान्स साननो हायो एसे बिथांमोना दिनै दानो कंग्रेसआव फैखाबाय आरो दा BTCनि मोनसे फिउचार पलिटिकेल स्ट्रेटेजिखौ आं बिदि नुहुरदों आरो बिदि फिक्सार जागोनखौ नुहुरदों आरो बिनि बांसिन फिक्सारखौ जों माब्ला बुजिगोन जेब्ला 26आव लकसभा इलेक्सन जागोन बिनि फिथाइया जोंनो बांसिन बिनि जोङो फिक्सारखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो दा बेजों लोगोसे आं बेखौ बुंनानै दोननो सानबाय जे जोङो कंग्रेस दोलोआ अभारअल जोङो बर' हारिखौ जोङो जे बर' बे BTCआव थानाय जेसेबां दिनै जाति जनगोष्ठी दङ बयखौबो खौसे थानानै खौसे लानानै मिलायनाय गोसोजों खौसे गोसोजों जोंनि जे सिमांफोर दङ जोंनि साननायफोर दङ जों बेखौ जाहोनोब्ला जों खौसेथि नांगोन जों बर' गोजाल' जों बेखौहाय आवगायलांला जानाय नङा जिहेतु पपुलेसन बेसिसाव जोङो खम दा बेखायनो जोङो बयनिबो सापर्ट नांगोन नों बड'लेण्ड होननाय खोथायानो होन बा नों मोजां खुंथायानो खोथा होनो डेभेलपमेन्टनि खोथायानो होन नोङो जाति बिरुदि बाहाय लाबोब्ला जानाय नङा साक्सेस जानाय नङा बेखायनो जोंनि कंग्रेसनि साननाया मा आरो भुपेन बरा सारा गावनो निजेस' बिराद इन्ट्रेस्ट लादों BTCखौहाय जों बिथांखौ बाख्नायनो गोनां दा बेनिखायनो जोंनि कंग्रेसनि साननाया फिउचाराव BTCआव जे मोजां मोनसे थासारि खुंथाय दिनैनि जे पिस एकर्ड बे पिस एकर्डआथ' बे थगायनाय मोनसे एकर्ड जाखाबाय असान्ति एकर्ड होनब्लाबो जाबाय दिनैनि दिनावहाय खिन्थु जों कंग्रेसासो दिनै बेखौहाय पिस मोनसे स्टेबोलाव लाबोनो थाखाय जों कंग्रेसासो जों थांखि लादों जे फैगोन दिनाव BTCआवहाय कंग्रेसा सरकार दानानै गासै जों BTRनि जाति जनगोष्ठी बयबो हारि हारिमुखौ लानानै जोङो सान्थि गोजोननाय डेभेलपमेन्ट मोनसे खुंथायखौ लाबोगोन आरो लाबोनो होननानै
जोङो कंग्रेसआ बे थांखिखौ लानानै जों दिनैनि दिनाव जों आवगायदों। आच्छा आङो जोबथा कुइसन सोंनो गोसो जाबावबाय नोंथांनि जे थांखि जेनेबा माखासे जोंनि बर'आवहाय मोननै गिदिर पलिटिकेल पार्टि दङ जेरै BPF पार्टि आरो UPPL पार्टि दा बे गिदिर पलिटिकेल पार्टिखौ नागारनानै नोंथाङा कंग्रेस जे पार्टियावहाय मानो जगदान जानो गोनां जादों बिनि सोमोन्दै गुसुङै फोरमायनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुब मोजां मोनसे सोंनाय मानसिफ्रा बुंदों आंखौ दिनै नों सोंबाय आंखौ किसु मानसिफ्राबो बुंदों आरोखि जे नोंथाङा BPF दङ बर'नि रिजनेल पार्टि UPPL दं बर'नि रिजनेल पार्टि बेयाव मानो हाबाखै मानो नोंथाङा कंग्रेसखौ सायख'खो आं बिथांमोनखौ माने आङो गुरै रावजोंनो मिनिनाय रावजों मालाबा आङो जंखायनाय रावजोंबो आं बिथांमोननो फिननाय होदों खिन्थु आंनि मोनसे साननाया बेनो जे आङो जुदिও आं गुबुन सासे सिभिलियन मानसिमोनब्लाबो आङो सिङावहाय आङो पलिटिकल आं एनालाइज खालामबाय थायोमोन आं दा बिनिफ्राय आङो नुबाय दिनैहाय नोङो BPFआव था रायजानायनि अनगा जेबो गैया आं BPFखौ नायबाय BPFआ दिनैहाय नों बर'नि थाखाय फिउचारावहाय जे मोजां मोनसे पार्टि स्टेन्ड जानानै जे थाबावगोन उनावहाय बर'खौ नों दैदेनलांनायनि मोनसे हप एसपिरेसन थाबावगोन रायजोफ्रा BPFनि सायावहाय माबा मोनसे सोनारनाय थाबावगोन आं बेखौ नुवाखै आं बिनि थाखायनो आं नों जेरावहाय रायजोफ्रा दिनै नागारनोसो हमबाय BPFखौ बेयाव आं BPFआव थांदेरलाथ' आंनि मा जागोन आंथ' जेबो माबा मोनसे हारिनि थाखाय गावनि थाखाय बा आङो हादोरनि थाखाय आं बर'नि थाखाय आङो BTRनि थाखाय आं मावनो हानाय नङा आं बेखौ सानदों UPPLनि खोथा UPPLखौ आं दिनै नुबाय बे UPPLआवहाय गोबां मानसि दङ खिन्थु दिनै UPPLआ दिनैहाय गावजों गावनो दिनैहाय NDPजों आबसुजों बिसोरनि पलिसि मेकिंफ्रा मिलायलाया सेपारेटिजम बिसिनाव दङ आबसुआबो गावसिनिखौ जाजानो लुबैयो NDPआबो गावसिनिखौ जाजानो लुबैयो बहाय नोंजों आं सिभिलियनफोरनि जेबो जायगानो गैया नों आं कमन मानसिफोरनि थाखाय जेबो जायगानो गैया आरो नों मावफानो नों बाथ्रा बुंफानो थाखाय जोंहा जेबो स्कपआनो गैया प्लेटफर्मानो गैया आं बेखौनो नुबाय नोङो UPPLआव थानानैबो नोङो मा मोनसे ग्रेटार मोनसे इन्टारेस्टआव नों खामानि मावनो हानो आं सानदों UPPLखौबो दिनै मानसिफ्रा गाज्रि मोननानै दिनै नागारनोसो थांगासिनो दङ UPPLनि सिमाङाखौनो दिनै गाज्रिसो नुहोगासिनो दङ UPPLआ आं सानो दिनैनि दिनावहाय UPPLनि गोबां EMफ्रानो फैगोन समावहाय UPPLखौ नागारनायनिसो हयथ' सिङाव सानखोमानानै दङ आं बेखौ दिनै नुदों आरो दिनै नोङो पार्टिजों थानायखायसो बिथांमोना हायाखै खुवासिनो खिन्थु बेखौ आङो फिल खालामदों अब्ला जाय पार्टियाव थानानै मावनाय मानसिफ्रानो जुदि बेयाव माबा मोनसे फिउचार जाबावगोन स्टेबल जाबावगोन बे UPPLआ उनावहाय नोङो माबा मोनसे फिउचार जाबावगोन आरो बर' हारिया बा BTCनि रायजो राजाफ्रा दिनै UPPLखौ उनावहाय आरो सायख'बावगोन थिखोबावगोन बेखौ आङो गोब्राब नुदों आरो नों जेराव थिखोखाले बे UPPLआवहाय रायजोफ्रा थाखालेब्ला आंबो UPPLआवहाय आङो जायगा लाहैनानै आङो सियाराव जिरायहैनानै आं मा खालामनाय आंथ' नों BTR हालामनि थाखाय जेबो मावनो हानाय नङा आं बेखौ नुबाय आरो माने BJP होनब्लाथ' जोङो मालाबाबो जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हाथावा नंखाया जोंनि आइडिअलजिया मिलाया जोंनि ट्राइबेलफोरनि आइडिअलजिया मिलाया आरो BTRनि आइडिअलजिया मिलाया जोंनि हारिनि आइडिअलजिया मिलाया जोंनि राव हारिमु धोरोम गासैबो जोंनि आइडिअलजि खनसेमा BJPजों मिलाया BJPआव थानाय माने नों गावखौनो रायबाय थानाय जागोन सानफ्रोमबो गावखौनो दुखु होबाय थानाय जागोन सानफ्रोमबो दा बेयाव नुखानानै आं माब्रै आं BJPआव थांनो आंथ' थांनो हाया आरो बाखि नों पार्टिखौथ' नों रायलायनो नांखाया दा आं मोननैबो रिजनेल पार्टियाव थायैनि खारना बे आङो बिथांमोनखौ फिउचारावहाय जिहेथु अलरेडि नेसनेल पार्टि हाबबाय आरो मोनसे खोथा खाथांखा BJPखौहाय दिनै UPPLआनो जाय UPPLआ आबसु NDPजों दाजानाय बे UPPLआनो दिनै BJPखौ दिनै बर' रायजोआव दिनै एन्ट्रि खालामबाय आं सानो बियो बर' रायजो राजाफोरजों बयनिख्रुइ देरसिन सोंखारि जानाय जागोन जोंनि प्रमद सारमोना जे बिथांमोना दिनै नेसनेल पार्टिखौ एन्ट्रि होदों जोंनि BTCआव दा नों नेसनेल पार्टि एन्ट्रि होनाय लोगो लोगो दिनैहाय कंग्रेस दोलोआ BTCआव जायगा मोनगोन ना बे 100% सियर जिहेतु नेसनेल पार्टिखौ अलरेडि नों माबा होखाबाय आरो दिनैनि दिनाव नोङो कंग्रेस नेसनेल पार्टिजों नङाब्ला नों BJPखौ फाइट खालामनो बे गोरलै खोथा नङा जों नुदों रिजनेल पार्टियाथ' दिनैनि दिनावहाय नों खानानै दोनजानाय मोसौ नाथारजों सुजाना ना गाबनो हायो ना बुंनो हायो ना माबा मोनसे खालामो जोंथ' दिनै बेखौसो नुदों दा बेनिखायनो बिथांमोनजों थानानै आंहा जेबो माबा मोनसे नोङो हारिनि थाखाय बा नोङो जाथिफोरनि थाखाय नोङो हादोरनि थाखाय नोङो बर'फोरनि थाखाय नों बा BTR हालामाव गासै गुबुन हारिफोरनि थाखाय नों माबा मोनसे मावनो हागोन आं बेखौ नुवाखै आं बेनि थाखायनो रिजनेल पार्टिजों आं थायाखै आरो गोजोननाय थाबाय सारनिसिम गोबां बाथ्रा जों सावरायबाय
आरो उननि समाव आरोबाव जोङो जे सम फैयोब्ला माबाफोर मोनसे सानलायनाय फैयोबा जोङो सावरायबावगोन आरो जे टाइम्स निउ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो जे दिनैहाय बेवहाय नायबाय जोबजासिम नायनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौहाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हामबाय होबाय। दिनैनि मोगा मोगि हाबाफारिखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।